बावैसोनो जों बिथांमोननो हाखौ रानसिगोन आरो हाग्राखौ थैबाबो होआ। नांगौबा जोङो पलिटिक्सनिफ्राय सयनास लागोन, हाग्राखौ खिन्थु जों कमप्रमाइस खालामो। बिपिएफआ इनकारेज खालामनानै मानसिफोरखौ हाग्रा दाननो थाखाय थुलुंबाय दङ, इनस्टिगेट खालामगासिनो दङ। जों कमप्रमाइस खालामा आरो जायफ्रा हाग्रायावनो थानानै दादागिरि खालामनानै समाजनि बेरेखा मावनो नागिरदों बिथांमोना जेल जानो थाखाय रेडि जानानै थाबानो जाबाय। आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंफिननाय जाबाय। लामानि गोनांथि दङ, बेफोरखौ थांखि बोनानैनो बोसोरथामनि गेजेराव बिटिआर हालामाव जत लामानि जेंना दं बेखौ फोजोबनानै जोंनि जा थांखि बेखौ जों मावफुंजोबगोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय लाइमुथि ओनसोल सिंनि गुबुन गुबुन गामिफोराव दिनै सानसेयैनो गासै दोंद' बाला अन्थाइ लामा बेखेवना होयो। बिथां बिटिआर हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारी बिथाङा मख'नो गोनांदि बेराफारसेथिं बे गामिनि रायजो राजाफोरा गोबाव समनिफ्रायनो लामा दालां गैयैनि जाउनाव साद जारलायै संसार जानाङोमोन होनना दुखु फोरमायो। लोगोसे EM रनजित बसुमतारी बिथाङा बेबायदि लामा दालां बानायना होनायनि थाखाय लाइमुथि ओनसोलनि रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायो आरो EM रनजित बसुमतारीखौ साबायखर बावो। जोङो दा गोसोखौ बिराद गोजोननाय मोन्दों। मानि सिगां समावथ' लामाया जोंना बेबायदि नङामोन, दा साबसिननिफ्राय हामसिनाव फैनानै दङ आरोखि। दा जों थाबायनो थाखायबो सुबिदाखौ जों मोजां मोनबाय आरो। बेसे गोबाव समनिफ्राय माबायदि खस्थ' सोलिबोनांदों नोंथां? 2003निफ्राय दासिमाव आरो बेफोरबायदि गाज्रि हालोदाव दंमोन। दाथ' मोजांनिफ्राय मोजां मोनबाय आरो, मोजां जाबोबाय दा। बे लामाया ओरैनो बबेनिफ्राय बबेसिम थाङो? बेनिफ्राय डाइरेक्ट बै जियासिम थाङो आरो, गिदिंनानैहाय जोंनि दावराइ गाबनायजों गिदिंनानै। बे लामाजों थांनानै बबे बाजाराव थाङो नोंथांमोना? जोङो बे लामाजोंहाय खुंग्रिङावबो थाङो, रानिखाथायावबो थाङो, ओमफ्रायो ओरैजाय दा लामा गोदानथिंजाय जिया होननाय दखान दङ, बेयाव बाजार गोदान जायो आरो रबिबाराव, बेवहाय जों दा जाहैयो आरो। सिगां समावथ' बिराद गाज्रिमोन आरो बाजाराबो खाथियाव गैयामोन, थांलाय फैलाय गारि मथरबो जेबो हान्था मेला मोजां नङामोन, सुबिदा नङामोन। दा गामियावबो न' खाथियावबो सोजाबाय आरो गारिफोरा। दैज्लां अखा हानाय बोथोराव माबायदि जायो? दैज्लाङावबो बिराद लेथ्रा जायोमोन लामाया, बिराद गाज्रिमोन, ओमफ्राय दा मोजांसिनाव जासिनबाय आरो। जोबोद गोजोननाय मोनबाय बिथांनिसिम। ट्रेननिफ्राय जोबोद खस्थ' मोनबोदोंमोन जोङो। औ, मोनद' लामा दिनै जोङो अपेनिं खालामदों। रायजोफ्रा दा थाबायजेननायखौ बेयाव स्टार्ट खालामबाय। जोंनि बे हालामनि रायजो राजाफ्रा फ्राय 6000 मानसि बे प्राइमारिनि सिङाव दङ। बे 6000 मानसिफ्रा बाजार टाउनफ्राव थांनायाव, बेमार आजार नायजानो हस्पिटालफ्राव थांनायाव, फरायसा फरायसुलिफ्रा स्कुलाव थांनायाव खोब जेंना जायोमोन। दिनै बेखौ मावफुंनो हानायनि थाखाय सरकारनि जानानै आं गावनो खोब गोजोननाय मोन्दों आरो रायजो राजाफोरनि खुसिखौ नुनानै आं खुसि मोनफादों। जे खस्थ' होननायखौ जोङो 100 जौखोन्दो हायाबाबो 60-70 जौखोन्दो लामानि बेलायावहाय जों फोसाबनो हाबाय होननानै जोंहा मोनसे सानखांनाय फैदों। उननि समाव बिथांमोननि जौगानायनि बेलायाव जों मालाबाबो कमप्रमाइस खालामा। जों जेब्लायबो जौगानायखौ खामानि मावलांबाय थागोन आरो फैगौ बोसोरथाम जोंहा सरकारा दंबावो। बे बोसोरथामनि गेजेराव हानायमानि लामा दालां बेफोरनि जेंनाखौ जोङो फोजोबगोन। मानोना जोङो क्वालिटि इडुकेसन लाबोनायनि थाखाय जोंनि जा थांखि, बे थांखिखौ जाफुंसार होनोबा लामाया गोनांथि दङ आरो जोंनि इक'नमिक बेकबनखौ जोङो जौगाहोनो थाखायबो लामानि गोनांथि दङ। बेफोरखौ थांखि बोनानैनो बोसोरथामनि गेजेराव बिटिआर हालामाव जत लामानि जेंना दं बेखौ फोजोबनायनि जोंनि जा थांखि बेखौ जों मावफुंजोबगोन। लोगोसे हाग्राया साखाथियावनो दं सार, बेखौ रैखा खालामनो हाग्रानि बेलायावथ' कमप्रमाइस होननाय बाथ्रा गैखाया। सोरबाया दादागिरि खालामनानै दाथ' नुनो मोन्दों बिपिएफआ इनकारेज खालामनानै मानसिफोरखौ हाग्रा दाननो थाखाय थुलुंबाय दङ, इनस्टिगेट खालामगासिनो दङ। जों कमप्रमाइस खालामा आरो जायफ्रा हाग्रायावनो थानानै दादागिरि खालामनानै समाजनि बेरेखा मावनो नागिरदों बिथांमोना जेल जानो थाखाय रेडि जानानै थाबानो जाबाय। आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंफिननाय जाबाय। दाख्लि होखारनायखौ मा बेबस्था लाखो सार? बिथांमोनखौ जोङो हा होनो थाखाय हाखौ थि खालामखाबाय। बावैसोनो जों बिथांमोननो हाखौ रानसिगोन आरो हाग्राखौ थैबाबो होआ। नांगौबा जोङो पलिटिक्सनिफ्राय सयनास लागोन, हाग्राखौ खिन्थु जों कमप्रमाइस खालामो। जोङो खोनादों लामा बानायगोन, बे बेसेबां आवगायदों सार? लामाथ' नङा बियो, फरेस्ट रडसो। फरेस्टआ बेयाव डिउटि होनो मा होनो नांगौ जायो, ओंखायनो बेखौ जोङो खालामगासिनो दङ। फ्राय जोब्बायानो
1.5 किल'मिटारसो दंबावो अबेनिफ्राय अबेसिम जागोन सार बेयो? बावहाय गासै 15 किल'मिटार जागोन 1.5 किल'मिटारसोल'सै होननानै आंनि इनफरमेसन हरदों मावग्राफ्रा आं थांनाय नायाखै थांनोबा प्रमान मोनगोन थेंक इउ